हेल' सनामोन जाबाबो जायाबाबो नै दसे खावब्ला नुजाफैलायबाय आङो नोंथांमोनाबो एसे एनैबाबो मोजां मोजां कमेन्ट खालामो नालाय बेखायनो नुजाफैनो मोनाबा गोसोफ्राबो स्रां मोनलायलाङा लोगोफोर बेखायनो फैलायबाय आरोथ' दे होमबा भिडिअखौ नायलांदो लोगोफोर बांद्राय बखिबाय थाथ'ला भिडिअ लोगो मोनसिगोन ना लोगोसे आरो जायफोर गोदानै नायफैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै गालांथार सनामोन ओरैनो दा थांदै पुरा 100 जनल' नांथारसिगौ लोगोफोर साबस्क्राइबा दे खालामना होथारबावदो 100 साबस्क्राइबारनि एसेल' बारा नांसिगौ आरोना 50k जानो दे लोगोफोर जाय नायदोंब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैबा खालामना होदो लोगोफोर मोजां मोनदोंबा जोंबो बेफोरबायदिनो नुजाफैबाय थानो नाजागोन आरोना नोंथांमोननि लुगैनाय बायदिबो दे होमबा लोगोफोर लाभ इउ नायलांदो भिडिअखौ दान्दिसेबाबो ओमफ्रायथ' माबोरै मोनदों माबोरै नांदों नायनानै कमेन्टबो खालामहरनानै खोन्थादै सनामोन लाइकबो होनो बावाबानो जाबाय जाय मोजां मोनदोंबा आरो जोंनि फाग्लिगोसनिफ्राय जाय नायफैदों स' बयखौबो वेलकाम खालामो आङो लाभ इउ दे बयनिसिमबो नानि गाज्रि मोननांला दे आंनि फिसाजोनि थाखायनो नोंसोरो खस्थ' मोनबाय ओमफ्राय दामबायबो आं बेखौ एसे थेवबो नै बिना जेबो मोननो रोङा बियो ओइ आदरखि नोंना मिरनो खिन्था दे आंखौ फन खालामबो बुं आंथ' बेखौ लोगो हमबो हास्लाबला जागोन दे थिनथुलि आंबो फन खालामगोन नोंनोबो मोजाङै मोजां थांथ'दो बिदिबा मा खुस रायलायलायखो हा एकदम खरा बुं नोंहालाय मा जाबाय थाखो आरो थांसै बुंखाबाय नों मस्लाया हजों न'आव थांबाबो मोनबावगोनसो बेखौ मोनथियाखै बियो बेथि थाङानो बियो बिफाङाव आरो दोब सोहरबावदो दानो ओमफ्राय मा नों आंखौ अब्बा खारसन फैनाय बायदि मोनलायथारदों नामा जानला मोनलानो सोर सेंग्राजों खारसननाय बायदि मोनदों नों आंखौ खारसनबाबो नोंखौलाय लांफैफिनखागोन नोमाया जानला मोनला सेंग्रानो हरगोन नंदों हा लांफिनगोन नोमाया खारसनबाबो लाब गैया आइ मिथिबाय नों हाजारखि आंखौ राय अब्लाबो आंनाव जेबो नांजायै बिमानि दलखौ मोनाखैथ' बियो थिगसे दल मोनबावबासो बुजिगोन गावखौनो गोरलै गोथौ मोनबावदोंहाय बियो हा गावखौनो बिरादनो माबा एकदम सिख्ला गिदिरबो नंदों आरो गथ' गोरलैबो नंनानै लायोना नोङो सम नाथाय नोमासो आंबो नोमासो माथो जाखो आंनि बाथ्राफ्रा खोमायाव हाबदों हाबाखै नोंनालाय हो फारसेथिं खोनासङि फारसेथिं आवजायिं माथो रायजाबाबो मिनिस्लु बेलाय हा थावसो होबावदो आरो बिखौ आं बुजायबाबो लाब गैया ओरैबाबो आं न'आव सोलायोनोखा जायखिया आं दलानो दामजाया अब्लाबो थिनथुलिखा ओइ हाथरखि आं उनाव फैफिनगोन दे फुजाथ' खाथिसै ना थाथ'दे होमबा दे होमबा नानि थाथ'दो दे आरो आं एसे खरसाखौ हरनो सानबायमोन नोंनि माबाखौ हरनाय गुगोल पेखौ आयौ मादै नाङा बेफोरखौलाय मानो आरो नङा नानि नांगौ ओरैनोबाबो जि गोबाव थाफैबाय नानिया नोंस्राबो खरसा गोबां थांबायना बे सासेयालाय आरो जायासो जागोनखाय फैनानैलाय देरा जमाय फैनानै नोंस्रानाव खम बियो मावा दाङा जाफैबाय नानि हरना दोन दे आं वाट्सएप नाम्बारखौ होलांनि नङाबाथ' नोंनाव दंखायोमोन ना आंनि नाम्बाराबो आंखौ रायखौ सानखो ना माखौ लायदा गावखौनो मा सानथाय बियो माबा आंखौसो बायदिसिना बुंलायलांखायो आन्टी ओमफ्राय नोंसिनाव फैनानै आंबो बिराद मोजां मोनदों गावस्रा ओमफ्राय जि जगार खालामबाय आंनि थाखाय एसेबांबो बिदि खालामाबाबो जागौमोन गरमाव आंहासो खस्थ' होनाय बायदि जाबायना दा नोंसोरखौ जेबो नङा बाबु बेफोरखौलाय हामा साननोसै खस्थ' जाबाय बायो गावहा दिनैसो जोंनाव गिबि खेब फैजेनदों आरो फैबाथ' थाखानांसिगोनखा बावनाङाहाय नोमादैखौ माब्लाबा बिथिं फैब्लानो जोंखौबो गोसोखां दे बाबु हाबफै आरो बिदि सिनायनानै हाबफैया मुवा थाब्ला आंसो गाज्रि मोनगोन नोंखौ जागोन दे आं फैनाया फैखायो ओमफ्राय दा थांथ'वाखै आंबो आबैमोननिफ्रायनो नालाय थांसिगोन र' बांद्राय गोबाव गैला नाथाय बेखायनोथ' हा फै आरो थांनायनि सिगांबो खेबसे सा लोंनो फैबावबाबो नङाबा ओंखामखौनो जालां दे जागोन दे माब्लाबा खोन्थायालासे फैबाबो गाज्रि मोननाय नङालै मादै आबैखौ नायथावथाव नोंसोरखौ नायथावथाव फैगोन आङो बेलाय बाबुबो दंखायो हा फै दे बाबु फैनायखौथ' आंलाय मा गाज्रि मोनाहाय आं रावखौबो गाज्रि मोननो बायो आरो जोंहा बाबुआलाय बेथ' दुगैहैबायसोदां नोंबो दुगैगौमोन बाबु थां दुगैनोबा दुगैहैथां आं गामसा बरनना हैनि औ दासो एसे सिगां थांदों ओमफ्राय न'आवबो दुगैयानो मालाय दैयावसो थाङो नै बेनाबाथाय बिदिनोसै मा बुंनो आं दा थाङोनो
अब्लाबो थांखाथारोहाय बियो मा मोजां मोनोबा दैयाव दुगैहैनो बेरायनाय बायदि मोनलायो बियो गवायाव थानाय बायदि आरो मानसिफोरा जे अबबा अबबा थाङोना दुगैनो बेफोरबायदि मोनो बियो बे गामिनि दैयावनो थांबाय थायो अ गरम बोथोरबो जाहैबायना आंखौबो थांनो लिंदोंमोन ओमफ्राय आं थांनाय जाथ'वासै दे आयौ हामानो थांबाय बायनोसै आबा हाबासो थांलाय लांबाय आबा बे थाल्ला जोङो बाबुखौ गाबज्रिबाय थायोना थांफ्राङो खुगायानो थाब थाबनो ओमफ्राय माबा बाबु थांनाङा बेनालाय बादा होबा मानिखाया सोरबा मानिनायनि हगार हरो फुजा माबायो मायो सानथिं सानला सानसु जेबो मिथिया रायजायो बिमाजों अब्लाबो मानिथारा जोंना बाबुआ आन्टी you are so sweet जा केयार खालामखायो न' फिसालाखौबाबो आं गुबुनखौबाबो आंनि फिसाला बायदिखौ जेरै नोंखौबो बयखौबो आङो बिदिनो केयार खालामखायो बाबु आरो रावखौबो बिदि आं रागा जोंनाय मानाय बिदियाथ' फैखाथाराहाय आंनाव बेखायनोथ' ओमफ्राय आंनासो आइया रागा जोंबाथाय जा रागा जोंखायो अनबाथाय बिराद अनो बेबो बिमाफ्रा गावनि गथ'खौ रायगोनबो बुंगोनबो रागाबो जोंगोन सम सम नाथाय अब्लाबो आं रागा जोंथाबनानै थानो हायाहाय रायबाबो आंना गोसो सिंजों रायनोनो मानिया मिथिबाय बाबु अननायानो जुदासो आंना आरो आङो बयखौबो समान अननो लुगैयो अके ओमफ्रायथ' दा आंहाबो नों बायदि सासे सुइट मादै मोनबाय आबैनि थाखै आबैयाथ' आं दिनैसो नुनानै माने बिराद गोजोनखाबायलै माब्रै दं सानबायानो थाखायोमोन आङो नोमबैया आरो नोंखौ गोसोखांबाय थाखायोमोन बे बाबुआ जोंनाव फैगोन ना फैला जाखो माला फैगोन माब्लाबा जि गोसोखांना बुंबायानो थायोमोनहाय दिनैसो मोजां मोनसिगोन बेबो नोंनि नोमबैया जोंनि आबैयाबो बेबायदिनो फनखौनो खालामबाय थाखायो जा गोसोखाङो दाथ' गावसिनाव फैनायखायसो आं न'आव थांबा हले बिराद गोसोखांसिगोनलाय बे ओमफ्राय नोंसोरथ' बेहाय थाथाराना बाबु गोजानावसो थायो औ आन्टी जोंना माने न'आना एकदम माबायावसो आरो अफिसियेल न'खायाथ' दिल्लीयावसो बेहाय आबैमोना थाथारो आरो गामियाव आंनि आइयाबो जब मावो दादाबो जब मावो नालाय हजोंनो सेटेल जाबाय सानैबो आयौ मालाय गोबां गिदिर न'खरथार खोमाहाय बिमा बिफायाबो जबसो मावबावो दे मोजां बाबु मालाय नोंसिनानो मोजां जाबाय नोंनि आबैखौ आंसो सिनायबायगोन नामा मा मुं होनना गाबज्रियोबा नोंनि आबैखौ आंनि आबैखौ जानोलै मादै सिनायनोबो हानाय आंनि आबैखौ औ नोंसिनाबो बेनिफ्राय बांद्राय गोजान नङाबा आबैना माने आं गामि एरियानिखौलाय खाथि खालानिखौबो एसे सिनायखायो गोबावनिफ्रायनो थानाय नालाय जोंहाबो मा मुं होननानैबा बुङो जेनेबा नोंनि आबै बा आबौ जायखियानो आबैनि मुङा माबा मादै नेलि बिहामजो औ आयै नै हाबायावहायसो रायलायनानै दङ माथो नोंसोरो बेखौनो आंहा बेबो गैला न'नि मानसियानो बहा थांजोबखो बहा गोमाजोबखोसो नंदोंमोन ओजों ओंखाम खुरद' बिहामजो ओंखाम खुरद' होनहरगासिनो आंहा नै गावस्रा बेवहायसो रायलायगासिनो नंगौ आबै गोमाजोबबाय नंदोंमोन नामा बेखौनो आङो गाबज्रिगासिनो आबौ आलासि ओंखाम उखैबायदां ओंखाम खुरद' आरो खुरद'नो नोंखौबो गाबज्रि गैया आबौ मेरु गाबज्रिसिं दाना आबासो रांखौबो बेनो बिहामजो उन्दैखौबो बेनो गैयानो गैया आबौ आलासियाबो बहा थांखोसो नंबायमोन आङो खम जारलाहा बिदिखि जायो होनबा माबाहाय आयै नै बाबुमोनानो जाथ'वा गरमथारलै दसे थाबावनो होननायखाय थाथ'दोंमोन दा गावसोर जानोसै होननानै बुंबानो खुरनो नागिरखाबायमोन आङो औ बिहामजो दे खुरदो हामाथो नेबाय थानो बाबुआबो उखैखागोन ना गोजाननिफ्राय फैनाय जेबो नङालै आबै दा मेयर फैबा ज' जानोसै ना साहाजोंनो मेरला मेथाइ जाबावबायसो है मेथाइयालाय मा उदै बुंसै आबौ नाङा दे ओंखामफोरा थाब थाब जानांगौ ओंखाम उखैयो आरो दा सम बारबाथाय टाइम बारबाथाय ओंखामखौनो जानो हानायसो नंगौआ नोङो मिथिबाय मेथाइजों खुनु उदै बुङा ओंखामखौ जाथारनांगोन बुरजा जानांगौनि खोथा दङ जोंहा गोबावजों लोगो मोननाय बिबै फिसौ जमा जानोसै आरो मा रायलाय होनलायनो ने आबौ बिदिबालाय आङो नानिखौ खुरहोलांनो थिनसै ज' खुरनोसै दे खुरैदो बिहामजो आबौ मेहेराबो दा फैबाय थागोन दे मालाय जोंहा बिबै फिसौ जाग्रोबाबो अरजाथारा आबौ मेहेरखौ खिनेनो हायो दुगैनोसो थांदों नङा होमबा बे दाथ' मानसिया न'आव गैयाबा औ आयै दुगैनो थांदोंनो
दे होमबालाय जेबो नङा आं खुरैनोसै जोंहाबो उदैयाव अरहोलाङोना नै आंनाथ' जाखालासो ओंखाम उखैयो आरो सान्दुङानो गोसाथार गरमाबो हाया बाराखौबा हायाव दुमफ्रासो उन्दुनोसै आंथ' जाखां लोंखांनो दा आबै नों हायाव उन्दुनाङालै माने लोमजानायफोरा सिखाङोना थाब थाबनो बेबायदि हायाव उन्दुबा बुङोहाय बाबु गरमनि थाखायनो उन्दुयो हनै नोमबैया बादा होनो हायोबा होलांदोसो जोंनि खोथाखौलाय बहा मानिनो हा जोंबो उन्दुनाया उन्दुयो हायाव सम सम एकदम दुमफ्लानो गरमबो नालाय बोथोराबो बाजै जोंना हले मैगङा बिराद मोजां जाखायो दे नोंथ' आरो फैबाय थायाना एबारहाय मोजाङानो जाबाय मैगंबो आराम मोनजालांसिगोन जागोन दे मोजां माव खामानिखौ ओमफ्राय बे बोरमा बेदरालाय बिराद गोथाव मोनो बाबाया संबायना औ संबायमोनलै बाजै नों थिननाय बायदिनो संजोब्बाय आरोथ' बाबु गोरबो मोजां मोननायखौनो गासिबो बानायदों आङो बाबु गोरबोआसो दाबो सफैला माथो बबावबा थांखो फन खालामाखै बाजै अखायाबो नै थाइफ्रिहांबायसो माथो जोंथिं बाबायाबो मानो दाबो सफैदियाबा बाजैलै नोंसोर फैनानै गोगोम मोनखादों नङाबाथ' आयं हौवा आयं हिनजाव सानैल' जाथारो ओमफ्रायथ' आंथ' दंखायोआनो जोंबो आरो फैबाय थानो सोलाबाना आरो नोंदायाबो फैथ'नो सोलाबथ'खासिनलासो बेथ' जोंबो आंबो माने थांनांसिगौमोन बाबानि थाखायसो थाथ'दों खामानिफोरखौ बिदिनो मोजां मावनानै थाबानो जाबाय ओरैनो रावबो गैखाया नालाय जोंहाबो दे नोंसोरबो सम सम फैबाय थाबानो जाबाय दे बाजै आरो गोरबो बाबुखौथ' बिदिनो लाबोबाय था अब्लासो माने जोंबो खुसि मोनोना आयं हौवा आयं हिनजाव बिराद मोजां मोनखादों गोरबो बाबायाबो बारा फैबाय थानो सोलाबा बिहा ओजों फरायनाय दं मा दं गोबां माबा बायदिसिना इदिनो रिजननि थाखाय हानाय नङा बिब्दि अब्लाबो फैगोन बिबै बिबौ दङ नालाय औ दे बाजै आरो बे भिन्दिया भाजा एवहरलाय आं भिन्दि भाजा बिराद गोथाव मोनो जानो नाथायबा आं संनो रोङा हाब बाजै नोङो ओंख्रिफोरखौथ' बारा संनो रोङा खोमा न' ओजोंहायबो जोंना गासैबो मावग्रा दंखाजोबो नालाय बिसोरसो सङो थांनाय बिनिफ्राय आंनो कफि कापसे बानायदो आइया साहा लोङो खोमा आइनो साहा बानायदो दे जागोन बाजै ना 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 फैगासिनो बुंदोंमोन माथो आबाया दाबो सफैला आं जि बोरैबा मोनखायो ब'आव थांबा फानोबो दा फन हरनोसै आं दसे थानानै बार्थडेखौलाय आं बेयाव सेलेब्रेसन खालामा नंदोंमोन नाथाय फिसा ओरैनो आइ आफामोनजों सेलेब्रेट खालामनानै थांखानोसैलै गामिनि जायगाया जेसेबांखि समायना जाया मानो अब्लाबो आं थानो सुखुखाया बेफोराव आंथ' माला थांनो मोनगोनसो नंगासिनो आंहाबोथ' एसेबां थानो हाया बाबानि थाखायसो थासोमगासिनो आङो उफाय गैया आबा माने एसे गोबाव दुगैनो थांनायालाय आंनि लोगोफ्रानो ना बोननो लिंबाय थाबाय दाना बैथिंजाय बिराद ना दंसैना बेहायनो एसे रायलायबाय माबाय गोबाव जाबायलै खांख्राइ मानै ना मानै लाबोबावबायलै आं आयै दा मोनायाव बाथोन जानोसै न'आवनो एसे बुरजा माबा आइटेम दङ बेदर ना गासिबो मानलाय बेफोरखौ माबाबावनांगौ आलासि गोनाङाव जायाफ्रामा आंनि सुइट मम नोंजों रायजानो मोनाबा गोसोआनो गोजोनखाया आंना आंनि आयै एकदम एक्ट्रेस बायदिखा दाबो थावफोरा फुनै आरो बे खानायावबो फुननानै ला जाथि जुथिनो हाथारलासोहां रं फुननानै लादोसो बाराखौबा इस आंनि खानायनि बेसेबां फेन दङ नों मा बुजिनोलै आयै गामिनि सानै साथामसो आंनि खानायखौ कपि मारिबावोसो बुजिबाय एकदम स्टाइलिशखा दा मेहेर इज मेहेर एकदम एफा हेन्डसाम बन्दाखौनो आंखौ खथ' मोजांसो नुयो आंनि जाथि खानायजोंनो अबावलाय थांद' ओमफ्राय आलासिजों हारसिं जायो रायलायोथ' थांनोसैसोनो मा दानो थांथारसै आदाया आयौ ओमफ्राय आंलाय हरसो लाखिनो सानदोंमोन मालाय बिमा फन खालामगासिनो अबाव हर थाबाय बायनोसै जोंनावलाय अब्लाबोथ' फैबाय मोजांनि बाथ्रा आबा दे रायलायहैदोल' दा थांनो हाखु दाखु ओंखारथारबाय बाबुआ ओंखामखौबो खुरना होखाबाय आङो नोम्फामोनजों जाबाय नोमादैयाबो जाखाबाय नोम्बैयाबो आंल'सै आरो नों ए आयै जायो जोंहा सानैजों जागोन ना माथो बिमा फिसानो गोथाव खहाबलायसैलाय बेबो आङो बैयाव माबा गय खावहैनि फाथैया हानदे आबादे दा ओंखाम जाखांनानै थुदो ओंखाम जाग्रोना लादो आं गय खावहैग्रोनि नोम्फाजों नोम्बैजों गय फाथै गैयाबा जाथाराहाय ओंखाम जाखांबा नांथारगौखा खावनानै दोनखाबाय थायो बेबो गैया जोबनानै थाखायो अके दे आयै आं ओंखाम खुरैनोसै नों फैदोल' दा गयखौ खावनानै ओमफ्राय ओंखाम जाखांना हानसै फाथैखौ ओंख्रिया बेदरा हायखाजोबनायसो आबा ओंखामल' खुरनांगौ
हाबा दे थ' हाखु दाखु थांसै आरो थोस आंलाय दसे थाबावगोनसो नंदों दा मोनाबिलि समावसो थांगोनदां सानदोंमोन आङो बा हाखु दाखुलाय मानो थांनो ओंखारखो दे र' रायलायहैनोसै आं आदाजों दे होमबाना आं ओंखारलांनोसैलै मादै आयै फिसालाय हा माथो हाखु दाखु जाथारखो दे बाबु ओमफ्रायो हा नोंनि आइखौ बुंहरबानो जायोमोन ना दा थांगोन होननानै ओरैनो गोबावजों फैनाय आं दसे थाजाबावनो लुगैदोंमोन आरो ना जास्लाबनो मोजां हायो ना लोंस्लाबनो मोजां हायो जाबायना औरा आदायाथ' हिसाबाव जोंनाव हरसो थालांबावनांगौमोनलै आयै ना माथो होनो हा नङाबा माथो आबा बाबुआथ' जोंनाव हर थालांबा गोगोम मोजां जागौमोनहाय जागोन दे मादै एबार नेक्स्टआव हरबो थालांगोन आङो दे अब्लालाय बिदा फैबाय थादो सम समनो जोंथिं फैबानो जोंखौ गोसोखांदै जोंनाव हाबफै जेब्लायबो वेलकामखा नोंखौ नै बे मेहेरमोननाव बयनिबो थाखाय जेब्लायबो वेलकामखा जों रावखौबो बेबायदि मुगैया गाज्रि मोना जेखि माबा जाया मानो आरोना जेबो मोना जोङो बेखायनो आदा जोंखौ माब्लाबाबो बावनाङा दै जोंनाव सम सम आलासिबो जाफैबाय था आरोथ' हायोबा मालाबा नोंसिनि आइखौबो लानानै फै दे बिमा सना ना मा होनो नंगौथ' आरोहाय दालाय आरो नै फुजा बोथोर सफैगौ फुजा बोथोरावबा बाबुआ सोलाबगोन ना सोलाबाबा आबैमोननाव थागोन ना थायाबा ओइ मानो सोलाबा जानो आदा नों न'आव हजों दिल्लीयाव थांबाबो फैथारदै फुजायावहालागै नों फै दे आबैमोननाव जेरैखि जायाबो फैनानै जोंनावबो हाबफै जोंनाव हर थाफै आलासि जाफै बेदर ना गासैबो जगार खालामजोबगोन नै बे मेहेरा मोनथिबायना आदा बाब्रे फुजायानो सफैयाखै ओमफ्राय आंखौ इनभाइटसो खालामग्रोखाबावबाय नामा मादैमोनहा जागोन दे आं नाजागोन ट्राइ खालामगोन वाव फेमिलियाथ' बिराद सुइटखा बिसिना गासैबो मेम्बाराबो आरो मा बुंबावनो आरोना गासिबो एभरिथिं इज अके ओमफ्राय सरिलै आदा दहाय आं एसे लेट जाबायना दुगैना फैनायावनो बे लोगोफोर सानै दंमोन ना बिसोरनो मा रायलायखो आंबो रायलायनो फात्ता मोनासै नङाबा जोंहासो रायलायबावनो मोनबावगौमोन ने नोंबो जुदि हाखु दाखु जायाबा जेबो नङा दे मालाबा फैफिनखागोनबा ओमफ्राय आं थांसै खोमा मादै बायथ' बिदिबा ओमफ्राय आबा मेहेर औ आयै बे माबा फैसाखौ बुंनायालै आङो 5,000खौ हरनो थिननाया बुंनायाबा बेखौ टेनसन जालायबाय अनलाइन खालामहरसै र' आं बुंनायनायनि दै खावसेखौ उनाव हरसै आरोना नेक्स्ट टाइमाव औ आबा नोंफानावबो बेसेबांखिनिल' दंखायोनो बेखौनो हरगोन थिनबाय बुंनाय माबा आदा माने फैसाखौ खनसे नों आबैनियाव हरनाया हस्पिटालाव बेखौ 5,000 हरग्रोनोसै बुंदों जोंनो माने आफायाबो आइयाबो मा बेखौनो दाबो सानगासिनो नोंसोरो अब्लाबोथ' ना बाबु जों मानो साना जानो दा नोंखौ लोगोबो मोनैखायसो बिराद माबा जागासिनोमोन टेनसन जादोंमोन जों अब्लाबो बेखौ लांग्रोदो नामा उनाव बाखिखौ हरनोसै जोंबो खिं मोनबाय थायोना बाबु अके आन्टि जेबो नङा आंथ' बेफोरखौ गोसोआवनो गैबावलासैमोन दिनै नोंसोर बुंनायखायसो हराबाबो जागोन बाखिथ' आरो नोंसिनि गोसो है बाबु मानो हरा जाबायबायनो जोंहा बोरैबा मोनलायलाङोना आरो इसेबां 10,000 मानि बेखौ बोरै हरा जानो नोंनि आइयाबो मोनथिबा रागा जोंगोनदां ना न' आन्टि रागा जोङा आंनि आइया बेफोरथ' आंनि शपिं खालामनो होनायखासोमोन 10,000 20,000 बिदि होखायो आरोना आफायाबो आइयाबो स' जास्ट आबैनि खामानियाव फैबाय 10,000 मानि आदा शपिं खालामनो बेबो फुरा 10,000 आरोना 10-20 बेफोरबायदि होथारो आयौ आदा औ होयो आयौ बाबु एसेबां बुरजा आखाइ खरस खालामनोसो होयो ना माथो आयै बे 10-20,000आथ' जोंना फुरा बोसोरसेनि जमा खालामनायसो ने बेबो खस्थ' खालामना मोननायसो जागोन ने आरोथ' दखान होबाबो आं बेसेबां दोनथुमनो हाबावासै एखनबा आयौ आदाया ओरैनो उरायगासिनो बिदि मोनथारो आरो बा हाबाब बाबु जोंहाथ' बिदि मोनफेराहाय दांबाय थानो अब्लाबो लांदो बाबु दादा माथो नोंस्रा बिराद मालदार खोमालै न' मालाबा आलासि जानो थांनांगोनलै दे जागोन दे एनि टाइम नोंसोर फैबानो जाबाय माब्ला फैनो गोसो आंखौ फन खालामबानो जाबाय नोंसोरो फैनायनि सिगां आबैमोननाव फैबाबो फैनो हागोन माने जोंनि आबैमोननाव आरोना माब्लाबा अके दे आदा अके ओमफ्राय आं अनलाइन खालामहरगोन दै दायो बिदिबा
औ दे बिदिबालाय। माखासे बाखि थानायखौ उनाव हरसै दे बाबु दे, गाज्रि मोननाङा। मोनालै आन्टी, मानो गाज्रि मोननो। जेब्ला नोंसोरो हरनो हानाय बायदि मोनो अब्ला हरबानो जाबाय। नोंसोरबो बेयावनो खुसि मोनोबालाय। दे जागोन। ओइ आबै, आबैलै, नै थांसैनो मालाय आदाया। आबै नालाय आबैजों रायलायलांसै। ओमफ्राय दादियालाय? आङो आफाखौ लिंना लायनो आदा, बै बारियावसो दंमोन बियो, बेरा बानायगासिनोलै। मोसौ फैबाय थायोना, मुला फोदों, मैगं माबा माबि फोलायबायलै जोंना नै, बोथोर सफैलायबायना, लाइ लाफा मुला माबा माबि। आदाया जागोन ना जायालै? जायोबा माब्लाबा फै दै, गोथाव जाखायो जोंना। फैमारदे बाबु, एकदम न'नि फ्रेस फ्रेस गोजा जोंना। गोदैबो जाजोबथारो। आंथ' बारा बिदिखौ जाया, नाथाय फैगोन दे आङो माब्लाबा। अके दे बिदा होमबालाय। दे आदा, माब्लाबा मोजां सम लाना लोगो मोनफिनसिगोन। आयौ आबौ, दानो थांनो ओंखारथारलायबाय। औ आयै, थांसैनो हनै, बाबा लेट जायो, बिमा लिंहरगासिनो, फन खालामदोंनो। बेसेदि मोजां नुदों बिसोरथ' बिदा फंबाय बायदि। औ आयै, मेहेरना बिदाबा फंबाय थाबा बेफोरबायदिनो नुसिगौमोनदां। नाथायबा माथो खालामबावनो आयै, जोंहा समफोरानो बेफोरबायदि मिलायजोबासै, थासारियानो। अब्लाबो आबा मेहेरा रावनिबो खमि जानो होखाया। हारसिंब्लाबो बेसेदि बिमा बिफाखौ गोग्गोमबो लाखियो, बेसे अनो। आंहा फिसाला थाबावनांगौमोन बा फिसाजो थाबावनांगौमोन, बिदि जेबोखौनो मोनला आं दायो आयै। सिगांलाय एसे सानोमोन, नाथाय दा जेबो मोनला, फिसालायाबो देरखाबाय नालाय। थाबालाय मोजांमोन आरो बिहामजो, आबौ मेहेरना, फंबाय बिदा जेखियानो जा। नै आबै, थांसैनो आलासिया, बाय होनदो। आंनि असे फिसौआबो दंनायमोनबा बिदिनो जागौमोनदांहाय, आबौजों समान समाननो। नाथाय बिहामजो, आं मारै होनना खिन्थानो। दे आबौ, माब्लाबा फैफिन दे आबौ दे, हाखु दाखु गावहा। आयौ। औ आबै, ओमफ्राय मुलिफोरा मोजां जादो, नोंहाथ' माथो लोमजालुबाय थायोनो, आरो जानायफोराबो एसे मोजां मोजां जादो आबै। है, आंलाय अबाव बुरिबाय आबौ। दालाय आरो एक्सपायार जानायनिसो दिन सफैलाय लांसै नै। आबै बिदि जायो नामा? थोद, बेबायदि बुंनाङा होनबा बुंबाय थायो। दे, नोमफाया लेंना लायनो थां आबा, थां, आलासियाबो लेट जायो नै। दे, दा फन खालामगोन दे आं आदा, र' आफाखौ लेंहैनि। मानोबा बिनिफ्राय थांफिन नागिरनायाव गोसोआ बोरैबा मोनखो दे। दाथ' सान्दुंआबो एसे गैखाला, मोजां जासिगोन बाबु। नङाबा फैनायावथ' खम सान्दुं गोसामोनहाय। दा रुइबाय दे सान्दुंआबो। औ मादै। नै, बे नोम्बै बुरिखौ बावनांखाया दै आबौ सना। आंखौ सम सम नायबाय थानो फैनांगोन नोंबो। आंहा गोसोखांलाय लाङो एखनबा एखनबा। फैगोन दे, मानो फैया जानो बाबुआलाय। अब्लाबो हा बुंखानाय बायदि जाया ने आबौ ने? फनबो खालाम ने मालाबा आबौ। नै, नोमादैनाव खालाम, नङाबा आंनावबो नकिया दंहाय, आंनावबो खालामबाबो जागोन दे। दाना फन लासै आंबो। बाब, होमबाथ' खबर लानो मोजां जासिगोन, हरगोन दे आङो। औ, बै दिनखालि जाथायनिफ्रायनो मेहेरा फन लाबोना होफैबाय नै मालाय बिबैनो। खबर माबा मोना माया जेरावखि थाङा होननानै, बहाबा थांब्रबनाय जाबा। मोजाङानो जाबाय मादै।